नैबे ब्रा मोनथामफोरनि आइकार्डखौ नैबे मोनथामफोरनि आइकार्डखौ फैसा गैया नालाय मा खालामनो बेखौनो जेरक्स खालामै मालाबा लेमिनेसन होनांगौना थैस' थांस'नि हारिनि थाखाय जुजिना थाङो 5 लाखखौ मोनाखै नों दा गावथार जानायनिखौ मोनाखै नांगौ आच्छा बर' सुकमायसिया मा बर' रोंगौ एसे नोंनि आदा गिदिर देरसिनखौ नों गोसोखांना खाङा माहाय थैयामोन बे नों देया बांलादेशआव दं नामा आं बेखौ दाबो दङ बायदि मोनो बिदा देरसिनखौ गोसोखांबाय थायो बे नोंनि बे मा जायोमोन बे थुंगिया नोंनि देरसिन बिदा नोंनि बिदा देरसिन नामा मा नाम नाखौ नोंनि बिदा देरसिननि नामा बिनि देरसिननि नामा औ थैनाया औवा सिगोबा माइ बिमाव माथो बेखौ सुबिर सांमा बे काकु जामुं इया दे माखौ सोना लादों नैबे ब्रा मोनथामफोरनि आइकार्डखौ नैबे मोनथामफोरनि आइकार्डखौ फैसा गैया नालाय मा खालामनो बेखौनो जेरक्स खालामै मालाबा लेमिनेसन होनांगौना थैस' थांस'नि हारिनि थाखाय जुजिना थाङो 5 लाखखौ मोनाखै नों दा गावथार जानायनिखौ मोनाखै दा नैबे थुंगियाबो मोनाखै 4 लाखखौ मोनाखै दा नांगौ 4 लाखखौ नांगौ माबा भेरिफिकेसना जायाखै नामा जाबाय थादों खनबेसे जाखो भेरिफिकेसना बहुत बार जाबाय नों दा थैनायनियालाय आदा थैनायनियाबो जाबाय भेरिफिकेसन जाजोब्बाय फैसासो मोनासै मा टेस्ट दंना गैया नों दा थैनायनियालाय गैया बानायनो हायाखै फैसा गैया थारमाने माथियास थमा बै माथियास थैनायनिजोंसो माबा खालामगौमोन नालाय नों दा माहाय थैयामोनलाय बांलादेश बबे जायगायाव बबे जायगायाव खाग्रासुरि बेसे बोसोर जाखो बेसे बोसोर जाखो आजिलि बेसेबां खै बोसोर जाखो माबा 2000 नि मायंआ ना आमा सोदोबनि बिमा बियो ओमफ्राय 5 लाखखौ 5 लाखखौ मोनदों ना मोनाखै मादे मोनाखै दा ओमफ्राय थैनायनि सिगां मालाबा फैदोंमोन नामा सोदोबा बेयो हाबफैदोंमोन न'आवहाय लोगो मोनदों लास्ट मा सनाव लोगो मोना ओरैनो बांलादेश थांना सिगां फैदोंमोन ओंखाम संनो नागिरबाय आं दाउ फिसाखौ बुथारबाय गैया जाबाय दे ओमफ्राय मादै बांलादेशआव थांनानै थैखो ना इण्डियाआवनो थैदोंमोन बांलादेशआव ना डेड बडिखौथ' मोनाखै ना मादै ना गोसोखाङो